गाइस नोंथांमोननि गेजेराव दिनै सफैबावबाय रायजोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबोर मोजां पइन्ट्सखौ नोंथांमोना मोनगोन जुखाम गायनायनिखौ आरो बैसागु फैगासिनो दङ बारा गोबाव गैथारला बैसागु बोथोर जासिगोन जाय नोंथांमोना सोरबा जुलि लानो गोसो दङ नोंथांमोना जुलि लालायनो हासिगोन दा बावैनो नैबे बैसाग दानाव दा नै जुखामनि हाग्राया थैबाय दाखालि सारदोंमोन मुलि ओमफ्राय नोंथांमोना गोबां सोंदोंमोन ना जुखामा थैफागोन नामा होननानै दा नाय नै माने गुड मर्निं फ्रेन्ड्स दासान्दि अखा मोननानै ओरैबादि लाखि आबादारिफ्रा नै माने जाबाय आरोना जुखामा बेबायदि जाबाय होनबाथाय हमथानो हाला एकदम थाग्रा सोमखोर जाबाय दा नेक्स्टनि खामानिया जाबाय दाना जाहोनाय एसे जबावबा दाना जाहोनोसै बे जाबाय जुखामा आराय मासनि जुखाम आरो आं आपडेटखौ लाबोनो हायाखैमोन रायजोफोर आपडेट लाबोनो हायाखैमोन मानो होनोब्ला आं न'आव गैयामोन नालाय क'क्राझार थांदोंमोन आं सानबासो थाहैबाय दिनै सफैदों दा बिदि जानांगौ आरो दा बेबादि जायोबाथाय सानदो नोंथाङा आबादा दैखांनो हाबाय आरो दा अखानो दै मोनोबा साबसिन जायो बाट खायसे जायगायावहाय बिदि जाजोबाखै बाट जायगा लायै जायगा माने अबावबा एसे प्रब्लेम दङ अखा मोननाय लोगो लोगो बांसिन मोजां जायो आरो आंना केमेराया माने वाइड एंगेलाव होबाथाय एसे प्रब्लेम जाबायलै सेमसांआ बिदिनो गोबाव जाबाथाय एसे डाउन जायो केमेराया हाजार फन दामिबाबो सेमसांआ गोबाव जाबाथाय केमेराया माने डाउन जायो वाइड एंगेलाव होबाथाय नै सिगां बोसोरनि सिगां ओरैबायदि मोजां नुयोमोन एसेब्लाबो डाउन जाबाय दा बेनो जाबाय जोंहानि बागान बारि बे बारिया ओरैबायदि समायना जायो अखा मोनबाथाय माने मोजां नुयो आरो दा आङो भिडिअ खालामदों फुंनि 7टा बाजियाव गोसोखौ स्रां मोनलायदों मानो होनोबा बार खोलो बारदों ओमफ्राय ओरैहाय गुसुबो बेजों हाबनानै लामाखौ ओरै हाबबाय अ माय गड फख्रिया दै रानोबाव दायो नोंथांमोना नायदो एसे आपडेटखौ आराय मासनि जुखामखौ खायसे जायगायाव मोजां जादों ओमफ्राय खायसेयाव देरथ'वाखै मानो होनोबा दै मोननांगौ नालाय दाथ' अखानि दै मोनबाय अखानि दै मोनबाथाय साबसिन जायो आरो नै मेचिननि दैजों अखानि दैजों बहुद डिफारेन्स दङ अखानि दैया सबसे बेस्ट मानो होनबा जेरावबो समान नाङो मेचिना समान नाङा बेनो जाबाय एसे देग्लाय एसे लाइट जादों बावहाय माने एसेबां मोजां जायासै बे गेप्स थानाया खोन्थाखाबायना आं दाखालि रायजोफोर मेचिनजों गायदोंमोन आं सानबाय नेक्स्टआव मेचिनजों गायला मानो होनबा मेचिनजों गायबाथाय मेचिन बुस्थु ना इन्जिन बुस्थु मा होननो मेनुवेलि गायबा आखाइजों गायबाथाय सबसे बेस्ट जायो दाख्लि हाग्रानि मुलि सारनाया हाग्राया एसेबाबो थैबाय नाय बिथिं बारा जौवाखै मथथे बे जौसिगोन दा बावैनो अखा मोनबायना नै सानथाम सानब्रै उनाव नायदो नै बिदि जागोन आरो बियो नै बेबादि जागोन नेक्स्टआव आरो बेनो आरो दिनैनि जुखामा खायसे नै गाहाय दङ बैथिंना एसे मोजां जादों बैथिंआ एसे जौगासिनो दङ ओरै जौगासिनो दङ नै बिथिंआ एसे डाउन जालायबाय नै पातला गोबा जादों आंथ' साजेस्ट खालामगोन माने मेचिनजों गायनाङालै जुदि हाया 50 बिगा गाहामबाथ' नों आखाइजों गायजोबनो हाया एसे मेचिनखौ गायनांगौ जागोन बाट जुदि नोंनिया 10 बिगासो दङबा मथा मथि सप्तासे हाजिरा लाबानो आरामसे नोङो कमप्लिट खालामनो हायो आरो आं नेक्स्टआव आखाइजोंनो नाजानोसै नै दाखालि मुलि सारनानै हाग्राया रानबाय दाखालि मुलि सारनाय हाग्राया रानजोब्बाय नै गोमो जाबाय दा जुखामा थैया दे जुखामा खायसे थैयो सानदोंमोन नामा थैया नै माने बिनिया एक्सट्रा माने जुखामनि दंखायो हाग्रानिया आरो एसे लाइट बांद्राय पावारफुल नङा बेखौ होजायो बिदि हाग्रायालाय थख' माने रानगोन आरो जुखामा राना गिनांगौ गैया नोंथांमोना बोथोरा ओरैबादि गुसु रायजोफोर माने अखा हागासिनो दङ ओरैबादि मोजां खाफाल देग्लाय आबादारिफ्रा ओरैबादि मोजां खाफाल देग्लाय आबादारिफ्रा राइट टाइमावनो दै मोनसिगोन एबा मोनगासिनो दं आरो आंथ' मेचिनजों सारबाय थादोंमोन होमबाबो दिनै अखानि दै मोनबाय आरो ओरैबादि गोजोननाय मोन्दों माने बेनो आरो अनखायो इसोरा बयखौबो आबादारिफोरखौ अननांगोन ना नङाबा सोर जानो नङा होमबा आबादारिफ्रा माइ गायबासो नों आंहा मोनजायो साप्लाय थांनानै मोजां आरो जिखुनु जाया नोंथांमोना दिनैनि बे आराय मासनि जुखामखौ नायबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्टआवबो मोनबाय थागोन आपडेटखौ मोननायालाय दा आङो एसे नोंथांमोननो खोन्थालांगोन नायबाय था बिथिङा एसे गाहाय दंथ'यो लासैनो देरगोन देरनायालाय नै नुबाय दा बारा गाज्रि नङाना माथ्र' आंहा बेल' प्रब्लेमा
एसे गेसें जाबाय आरो जारलाखा लाफाथ' थाखायो लाब थाया नङा थायो लाब जानोसो गायखादों बिराद मोजां नुयोलै आरो जेब्लानोखि बिबार बारगोन ना बै समाव बैसागु बोथोर जाहैयो बिबार बारबाथाय ओरैबायदि मोजां नुयो गोसोखौ नों ओरैबायदि मोजां मोनगोन गामियाव फैयोब्ला सोरबा जुदि टाउन सिटियाव थानानै गोदाव सोराव मोनदोंबा गामियाव बेरायफै बै समाव बैसागु खाथियाव बिफां लाइफाङा सोमखोर सोमखोर जागोन ना अखा मोननानै आरो जुखामाथ' बिराद मोजां बिबार बारो थांनाय बोसोरनि भिडिअ नायनोबा नोंथांमोना नाय चेक खालाम आंनि चेनेलाव दङ ओरैबायदि समायना जायो बे गासैबो बिबार बारजोबगोन आरो दा बेनो नायदो नै एसेल' गोबा जादों बाट बिफाङा बिराद थाग्रा टेनसन गैया लाबा जाखागोन गारि लानाय खोथा थायो गारि लानांगोन मोजां गायबाथ' गारि बलेर'आ ओरैनो फैयो जुदि नोंथाङा जुदि 30 बिगासो गायबाथाय बलेर' गंसे फैखाबाय आरामसे दा बेनोमोन नोंथांमोना एसे भिडिअ बियोना माबायदि आपडेट जाखो होननानै नायदो बेनो आरो नेक्स्टआव खोन्थाबावगोन सप्तासेनि गेजेराव खोन्थाबावगोन आं दा बेनो जोबोर मोजां गोसोखौ मोजां मोनदों अखा मोननायखाय आरो हाग्रायाबो थैजोब्बाय आं एसे खोन्थाबावनो हाग्राखौ दाखालिनि मुलि सारनायखौ नै दाखालि बेखिनियाव बिराद दंमोन दायो गोमो गोमो जाजोब्बाय हाग्राया आरो बे हाग्रा थैबाथाय जुखामा दावखोसिगोन आरो बोलो मोनसिगोन नाय दा रायजोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन नेक्स्टआवबो लोगो मोनगोन आं बेबादिनो सम देखायगोन बाट आंल' गायाखै बिराद गायदों मानसिफ्रा खिन्थु भिडिअ बारा होआ माने चेनेल गैया जानांगौ बिथांमोना खोन्थायोब्ला मोजां आंबो बारा रोंजोबा दासो सोलोंहांदों देग्लायजोंसो 2 टाइम्स जादों गायनाया होमबाबो एसे रोंहांबाय 70% रोंबाय आंबो बाट 100% जाखायाना बयबो जिखुनु जाया जायनोखि गायदों नोंथांमोनहाबो एसे खोन्थाबानो जाबाय बाट आंबोथ' खोन्थागासिनो दं हानायसेबां खिन्थु बयबो खोन्थालायोबा मोजां आरो बांगालफोरखौ फिजेननांगौ बांगालफोरखौ आरो मोनसे खोथा नै जुखामखौ बहा फानगोन गोबां प्रब्लेम जानो हागौ दै खायसे जायगायाव मानो होनबा मार्केट गैयाबा दाम मोननाय नङा दै मार्केट गैयाबा दाम मोननाय नङा जिनिसखौहाय दाथ' जोंनिया मार्केटआ दङ आंनाबो दङ आरो आंनाव कन्टेक्ट दङ बेफारिनि जुदि बै समावहाय नांगौ जायोब्ला आं खोन्थागोन खिन्थु अदालगुरि लकेसन जानांगोन आरो गोजानावबा लायनो हानाय नङा अदालगुरि एरियानिबा कन्टेक्टआव दङ साप्लाइ खालामग्रा एसे दाम दाननानै नोंथांमोननावहाय लायगोन आरो डाइरेक्ट दैखांना लायगोन माथ्र' नोंथांमोननि खामानिया खालि फनाय जानांगोन आरो